6टा 23 आव नोंथांमोननि थाखाय आङो दा नै भिडिअ खालामनो फैदो गाइस किन्तु आं आगोलाव मोजां दे आं नै ओरैनो आरो न'आव गाननो होननानै गस्लाखौ मारै नुदों गाइस नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गस्ला गांसे लाबाय आङो हेलो गाइस हेलो गुड मर्निं सो नायदोंमोन आं माने गुड ओह माय गॉड गुड मर्निं टाइम आव जखदा भिडिअ खालामो ना बेनिखायनो गुड मर्निं होनलांसिगोन तो माने आंनिया माने फार्स्ट भिडिअआनो माने फुं खालामो ना बेखायनो गुड मर्निं ओरै थांबाय थायो आंनिया तो गाइस दा जेबो नङा दे जियानो जाया माने तो माने जोंनिया मोनसे ग्रुपआथ' जोंनिया माने गोबांखौनो आङो बुंखाबाय थादोंमोन दाखालि भिडिअ बाद आं दिनै नोंथांमोनखौ बुंगोन माने जोंनिया ग्रुपआ दाउजेंआव राइड खालामगोन नालाय 15 आगस्टआव फार्स्ट टाइम दै किन्तु ग्रुपआ जोंनिया फार्स्ट एबार राइड खालामगोन फार्स्ट टाइम जाहाथे दाउजेंआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव तो बिदिनो माने जोंनिया लग' बनायनो होदोंमोन ना गस्लायाव इनि लग'खौ माने खबर लानो थांनि लग'आथ' जाखायाखै आंबो मिथिखायो किन्तु गस्लाया दालासि जाबाय खोमा किन्तु लग'खौ होथ'वाखै खोमा बेखौनो एसे खबर लानो थांनायदो बेनिफ्राय दा नै माइआ दाख्लैल'सो खोथिया फुनाय बायदि नांदो किन्तु माइखौ दिनैनो रज'नाय बायदि नांबाय नोखा नै साननानै नाय गाइस साननानै नाय मियाल'सो आङो फुदो बाद दिनैनो माइआ रज'बाय इदि गोदै नांलायलायदों आं नै गोथां जाजोब्बाय नै माइआ नै आसरित गाइस माला मा जाहैथ'खोनो मोना थिग इदि गोदैनो मानसिनि गोसोआबो सोलायो बोथोरानो सोलायखायो जेब्ला मानसिनि गोसोआ मानो सोलाया इदि गोदैनो तो गाइस दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबनायलायसिनो तो गाइस दा बर्थमान नोंथांमोननि थाखाय मोना भिडिअ खालामनो फैदो दे गाइस नो टाइमखौ नायनो हागोन नोंथांमोना 6टा 26 जाबायनो 26 नङा 23 ओइ बया मिथि जाखायो दखन लाइनिया बुंनाया 6टा 23 आव नोंथांमोननि थाखाय आङो दा नै भिडिअ खालामनो फैदो गाइस किन्तु आं आगोलावबो होखाबायमोन दे इयो भिडिअखौ Duke 390 नि B6 नि किन्तु माने B6 मडेलबाबो माने बयनिबो गारिया एखे फाया नैबे मोनसे गारिया मा टाइपनि फायदो आं इखौ खनसे नायनायदो आगोलावबोथ' नोंथांमोन आङो Duke 390 B6 नि भिडिअ होखादोंमोन ना ओमफ्राय आरो दा आंनि सेराव दोङो नै Duke 390 B6 मडेलानो गासिबो बारा गोबाव जायाखै दे ब्र'निया किन्तु आं दा मा टाइपनि फायदो नैबे गंसे गारिखौ एबार नायनि आङो ओइबेथ' इखौ मिथिखाबाय मा टाइपनि किन्तु नैबे मोनसेया मा टाइपनि फायदो आं दा खनसे इखौ नायनो दै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय खोनासंबानो जाबाय मोनानि भिडिअखौ तो गाइस नोंथांमोनाथ' इनि सीसीखौ मिथिखागोन दा आंथ' आगोलावनो खिथाखाबाय इनि सीसीया बेसे तो गाइस इनि सीसीया जाबाय 372.2 सीसी इदि गोदो नैबे गाइस अके इनिफ्राय गाइस इनि माइलेजखौथ' ओरैनो गोबाङानो बुंबाय थायो 26 होननानै किन्तु 20 नि सायाव होगोन इनि माइलेजआ मोजां रास्तायाव दै किन्तु इनि घेराथ' 6आवल'सो थाखायो नोंथांमोना मिथिखागोन इनि वाइटखौ बुंनो थांबाथ' 167 केजि इदि गोदै जागोन दे गाइस इनि वाइटआ इनिफ्राय इनि फिउल टेंकआथ' ओरैनो 13 लिटारनि एसे बारा जायो 13 लिटारनि सायाव एसे बारा जागोन आरोना गाइस किन्तु इनिफ्राय आगोलावथ' आं नोंथांमोननो खिथाबजुखाबाय इनिफ्राय इनि साउन्डनि क्वालिटि आरपिएमआ माबायदि जादो B6 मडेलनिया नैखौ मोनसेखौ नायनि आं माबायदि ओमफ्राय रानिखौ खनसे खिथानानै आंनो गाइस रानिखौबो नायनो हागोन नोंथांमोना इनि रानिया बेसे जादो ओहो नै नायनो हागोन नोंथांमोना नै 2208 किल'मिटार अनलि नोंथांमोना नायनो हागोन नै जेबो रानि जायाखै गारिया मिथिदों ना गाइस लानाया एसे गोबाव जाबाय माने बारा सलायालै ब्र मिथिदों ना हेभि नांदो दे किन्तु गारिखौ इनिफ्राय गाइस नोंथांमोना नायनो हागोन उनथिंखालि बरियानो स्टाइलनि खालामना लादो ब्र एसे नाम्बारफोरखौ हानदादा होना लादो ओइ सासेना बाय एसे आलादामोन खोनासंदो गाइस इखौ खेबसे सलायना नायग्रोनोसै आं इनि सलायनायनि उनाव इनि आरपिएमखौ नोंथांमोननो खनसे खोनासंहोगोन आं सलायना नायबासो मिथिगोन ना इनि इन्जिना मारै फैदो खनसे सलायना नायनोसै आरो ना आगोलावबोथ' इने ब्र सासेनिखौथ' सलायखांबायमोन किन्तु इनि आङो रिभिउ लाखाबायमोन अब्लाबो खनसे होबावनोसै आरो ना मा टाइपनि फैदो बेलासिनि जय विश्वकर्मा की जय हो आहा एसे मोजां आवाजाथ' मोजां आवाजाथ' खेबसे मारिना नायनायावनो हिट नांदो सलायना नायथारनोसै आं खनसे जय विश्वकर्मा के आइयावलाय ससे थांना फैनो र' Oh my god guys hey इनिया किन्तु लाइटआ हले हे गाहायावनो दै ओइ खासेनि लाइटआ मानो आपार होनाय बायदि जायो इनिया आपार होबाथाय माबा लाइटखौनो सायाव जोंनाय बायदि नाङो ओइ इदि गोजौसो मोनहैखायो मिथिदों ना किन्तु नैनि लाइटखौथ' माथो आपार होयियावनो हिट नांदो बे आं इखौ बुंबाय थादोंमोन आं ब्र'खौ नोंनिया किन्तु डाइरेक्ट माबायावनो गाहायावनो आपार होनाय बायदि नुयो होननानै मोनाबाबो भिडिअ खालामना होबाय दे गाइस मा खालामनो उपाय गैया मा बुंनो आरो भिडिअ खालामग्राया हरबाबो सानबाबो भिडिअ खालामखानांगोन नङा होमबा तो नोंथांमोना खालि नायबाय थाबानो जाबाय ओइ थिंगालल' ससे ओरैनो आं सलायना नायनायावथ' हिट नांदो ओइ खासेनियाबोथ' गारिया हिटखा
मजबुतानो किन्तु मानि थाखाय मजबुत नांदों मिथिदों ना गाइस ए 390 माने Duke B6 डिलाराव माने बेलेग बेलेग फायो सोरबा मायाबा डिलाराव बायोना नै ब्र माबे डिलाराव बायनायखौ आं सोंनाय जायाखै र' गारि लादो हय थिगानो किन्तु सोंनाय जायाखै किन्तु नैखोबा नै पाब्लिकफोरजों रायज्लायनाय नङा माने आपारा सायाव थाङाखैना आपारा सायाव थाङाखैनो माबा गाहायनि लाइटआ माने सायाव थाङाखै आपार होबासो बरियानो ब्लां नाङिखायो बै सासेनाथ' मायाव मायाव नाङियो मजायानो दं गारिया माथो माने गारिखौ बारा सलाया आच्छा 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 हिट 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 जोबोद मोजां नांदों साउन्डनि क्वालिटिया मोजाङानो माथो ओहो आं इनिफ्राय नैनि साउन्डखौ एसे बोरैबा मोनबाय दै नाय साउन्डआ एसे बेलेग टाइपनि गाबनाय बायदि नांदों ओ माय गड थ' सेरनानै मबाइलजों आं भिडिअ खालामनो गोनां जादों नोंथांमोननि थाखाय किन्तु इनि साउन्डखौ एसे बाय बोरैबा नांदों दै ओइ बे मोनसे ओइ बे खासेनि आङो डिउकनिखौ बाय बोरैबा नांदों किन्तु नैनि साउन्डखौ बाय एसे बोरैबा नांदों दखन माने इदि गोदै मिथिया दे किन्तु इयो माने इदि गोदै फायो इखौथ' मिथिया गारिया किन्तु सब सेम कन्डिसनाव फायदो सेम कन्डिसन किन्तु साउन्डखौ एसे बोरैबा नांदों दखन आङो ब्र नों साउन्डखौ खनसे स्टार्ट खालामना फैदोलै ओइ बेलेग नांमारदोलै साउन्डखौ नैखौ एसे माबा निउट्रेलाव होआखै दै RPM फोराथ' एखेयानोखा Duke 390निया इदिनो एखेखा आं दाख्लै भिडिअ खालामनायाबो किन्तु नैनि साउन्डखौ एसे बोरैबा नांदों दैखौ स्टार्ट खालामना होलाय देलाय नायनो माबा बेलेग मार नायनि खेबसे आवाजआ बरा गथा गथा फायदो दै किन्तु गथा गथा फायदो किन्तु एबार न' बे खेबसे होलाय हखन होनो थाखाय नोंसोरो बार ओरै होआ नोंसोरनो मोजां दे थाव सोजोबलांजोबगोन नङाबा एखेयानो फायो किन्तु फायनायाना किन्तु नैबे लाइटखौ दै बोराय बुरै मानसिफोरा सानगोन आरो माने एखे फुरा आपाराव होना फायदोंना रागा जोंसोगोन किन्तु फुरा माने सलायबाथाय सिद्दा थांखायोना मेगनाव थ' गाइस ओमफ्राय जोंनिया दा ग्रुपनि टिचारा जाय माबा गस्लाया स्पुटिंआ जाहैगोन गुफुर बेनिफ्राय लग'आ माबायदि जागोन नोंथांमोननो खोनसे खिथाना होखानोसै आङो दै जोंनिया गस्लायावनो ओरैबायदि लग' जासिगोन एबार गस्लानि लग'आ र' दै आं खिथानो खेबसे नैबे जासिगोन बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुप नैबे लग'आ जासिगोन जोंनिया बे लग'खौ आं बनायबाय बेनिफ्राय इसोरखौ आं बनायनो होबाय ओमफ्राय टिचारा जोंनिया माबाया मास्टारजों लादों गस्लाया 20 खान ग्रुप आरो सब स्पोर्टिं गोजा ओमफ्राय गुफुर खालामनोबाय गुफुर गोसोम फायदो जिहेतु गस्ला गांसे लाबाय आङो नै ओरैनो आरो न'आव गाननो होननानै नै गस्लाखौ मारै नुदों गाइस नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गस्ला गांसे लाबाय आङो गस्ला नुथ'लैसै ना दादा नैला नैसि बानायग्राया पुरा हेभि बनायदो तामुलपुराव गाइस नोंथांमोना फायबानो जाबाय नै तामुलपुराव पुरा मट'स' खाथियाव मोजां बनायो नैखौ लाबाय आङो गाइस कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नांदो पुरानो हेभिनो Yahoo. Masaya naman.